गिबि गिबियावनो दिनैनि गोथार बाथौ साननि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। जोंहा दिनै गोजोनथावना सान। दिनै जोङो नोंथांमोना मिथिगौ जोङो 2007 मायथाइयाव जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै जों गिबि खेबनि थाखाय मोनदोंमोन। ओमफ्राय 2018 मायथाइयाव जोङो बेखौ फुल स्टेट हलिडे हिसाबै मोनदोंमोन। दा बेखौनो जोङो दिनैनि सानाव जों फालिदों। दा जोंहा बाथौ धोरोमारि हिसाबै जोङो मोनबा फोरबो दं। बे फोरबोनि अनगायैबो जोंहा गोथार बाथौ सान दङ। दा बेखौ जोङो दिनैनि समाव जोङो मोनफ्रोमबो बियाब, दालाय आफाद, जिल्ला आफाद, मिरु आफाद हिसाबै फालिदों जोङो। दा हाबाफारि बायदि जोङो दिनै दा फैयै फैयै दैमालु दालाय आफादनि सिङाव थानाय सनाजुबि गान्दायाव दंफैयो। बिथांमोना दालाय आफाद हिसाबैनो बे गोथार बाथौ सानखौ खुंदों। गुबुन गुबुन गामियावबो खुंदों। बेनिखायनो जोङो सानजागुफुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे दैमालु दालाय आफाद जिथु हाबाफारि लादों बेखौ गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायदों। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन गामिफ्रावबो माने हाबाफारि दं। जेरैहाय जोङो सोनाबाबो गुबुन गुबुन गामिफ्राव माखासे आलासि लिंहरनानै हाबाफारिखौ खुंफुंदों। हाबाफारि बायदि जों मैयानिफ्रायनो जिहेथु जोंहा दिनै माग दाननि नैथि मंगलबारा मैया हर गेजेरनिफ्राय जागायदों। बेनिखायनो जोङो बेखौ बरायनो थाखाय जों मैया बिलिफांनिफ्रायनो मोनफ्रोमबो गामियाव सिबिसालियाव हाबनानै बायदिसिना हाबाफारि लादों। आरो जोङो हरनि 12 बाजि जानाय लोगो लोगो बम सावनानै जोङो बेखौ बरायो, आलारि बाथि सावनानै बरायो। बेनिफ्राय सान ओंखारनाय लोगो लोगो जोङो फुंनि 6 बाजिनिफ्राय जोङो माखासे हाबाफारिफोरखौ जोङो धोरोमारि आसार खान्थि बायदि जोंहा गोथार बाथौ थान्दै दंखायो। बे थान्दैयाव थानाय बायदि हाबाफारि बायदि जों खुंफुङो आरो। बेनिखायनो गोसो गोरबोनिफ्राय जोङो सानजागुफुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बयनिसिमबो दिनैनि समाव जाहाथे बे गोथार बाथौ साना जोंनि गेजेराव खौसेथि, अनलायनाय आरो गोरोबथिखौ लाबोयो। संसाराव बयबो रुजु रुमुयै जाहाथे आलो गोजोनै रायजो जानो हायो। बेखौनो आं आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै आंनि गोथार बाथौ साननि सोमोन्दै बुंथिनाय बा गोथार बाथौ साननि समाव माने बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। गोजोन्थों। आंनि मिन्थिनायाव दिनै जोंबो मोनसे समाव गुदि बाथौ होननाय मोनसे आफाद दंमोन। बे गुदि बाथौनिफ्रायनो जोंबो गावबोनाय। बिथांमोनाबो बे फोरबोखौ फालियो। बिथांमोना दिनै समबो माने फालिदों आंनि मिथिनायाव। आं माने बिथांमोननि आफादजोंबो एसे लोब्बा दं नालाय। आरो गुबुन गुबुन थाखोनि माखासे बाथौआरिफोर दं, बिथांमोनखौबो खावलायगोन दि बिथांमोनाबो जाहाथे बे बाथौ सानखौ फालियो। मानोना जोङो बाथौआ गुबुन गुबुन दालाय दङब्लाबो बेखौ माने जों बेखौ बाथौआरि हिसाबैनो मोनदों नालाय। जेरै मिसनारिफ्रा माने गुबुन गुबुन थाखोनि थायोब्लाबो बिथांमोनाबो ख्रिस्टमास फोरबो बा गुड फ्राइडेफोरखौ माने एखे रोखोमैनो खुङो। थिग बेबायदिनो आंबो खावलायगोन दि बे समाव जोङो जेसेबांखि माने दालाय आफादफोर थाया मानो, बाथौआरि हिसाबै जाहाथे जोङो बेफोर फोरबोखौ बाथौनि जों जेसेबां फोरबो थाया मानो फोरबोजों लोगोसे दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ उननि समफ्राव जाहाथे खुंफुंगोन बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बेखौनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा गोदोनिफ्रायनो बुंबोगासिनो दं। जोङो धोरोमखौ सिबिनायल' जाया, जोङो आसार खान्थिफोरखौबो जोङो आब्रुथिफोरखौ बायदि जों फालिलांनो नाजानांगोन। जोंनि गोथार बिजाबाव थानाय गोथार बाथौ थान्दैनि जेरैबायदि लिरनाय दङ, जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बै आसार खान्थिफोरखौ जोङो गोसो गोरबोआव सोनानै फालिनो बा सिबिनो नाजायोबानो जोङो जोंनि बे धोरोमखौ आं सानो मुलुगनां खालामनो हागोन। आरो मुलुगाव जोङो जोंनि धोरोमखौ गेरेमसा महरै गायसनहोनो हागोन होननानै आं सानो आरो।